खुलुमबाय बे समाव आं गासैबो समनि रादाब नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय थाबाय दिनै हरखाब 97 नं राज महोत्सव हावलियाव बिथां जोंनि जिथु पार्लियामेन्टनि जिथु मेम्बार बिथां जेनेबा जयन्त बसुमतारी जोंनि हरखाब बर' प्रग्रामाव सफैदों जोंनि मोनसे एसेबां गिदिर बर' प्रग्राम जादों हावलि राजमेला महोत्सवआव बिथां जयन्त बसुमतारी जोंजों लोगोसे दं बिथाङा दिनै हावलि समाजाव फैनानै माबायदि मोनखो बा हावलिनि बर'फोरखौ माबायदि मोनदों बा बर' समाजनि कला कृष्टिफोरखौ बिथाङा माबायदि मोनदों बेनि सोमोन्दै आं बिथांजों थोंजोङै रायज्लायनो सानदों दिनै बिथांनि मतामत लानानै आं जेनेबा बर' समाजनि मोजां गाज्रि आसार खान्थि बा बेनि सोमोन्दै आं गोबां रायज्लायनो दं आं बिथाङा दिनै हावलि ओनसोलाव फैनानै माबोरै मोनो बर' समाजखौ 97थि हावलि राज महोत्सव जे फालिथाय बे फालिथायाव फैनानै आं दिनै मोनसे इउनिक मोनसे एक्सपिरियेन्स आं मोननो हाबाय आरो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन मोनसे बे 97th राज महोत्सव बे जाहैबाय ओ मोर हावलि बे प्रग्रामा जेराव हावलिनि सोरगिदिं मोन 8 गामि बिनिनो बांसिन गामिया आंनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव गोग्लैयो आरो बेयाव बेन्निबारि गामिनिफ्राय बर'नि जोंनि जे ट्रेडिशन जोंनि जे कालचार जोंनि जे हारिमु समायना रमायना हारिमु बेखौ मोनसे दिन्थिफुंबाय बे दिन्थिफुंनाया आंनि गोसो गोरबोखौ जै खालामनो हादों आरो बेबादिनो गासैबो बे मोन 8 गामिया गाव गावनि कालचार ट्रेडिशन जोंनि जे धोरोम बेखौ बिथांमोना दिन्थिनो नाजादों आङो बेनिखायनो जोंहा आफादगिरि महरै दङ हेमेन दास जाय बिथाङा आसाम एसेम्बलिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि हिसाबै दंमोन बिथाङा आजिरा मोनबाय आरो बिथांनिनो आइडिया होननानै बुंदों आं दा रायज्लायनायाव मोनथिबाय जोबोद मोजां फाइनेस्ट एन्ड इउनिक प्रग्राम बियो जायजों क्रिएटिभिटिया बारायगोन जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव इनोवेटिव माखासे आइडियासफोर आरो कालचार ट्रेडिशन बेनि प्रति जोंनि राव हारिमुनि प्रति जोंनि जे मोनसे रेसपेक्ट जोंनि मोनसे अनार आरो बेखौ जोथोन लानायनि जे बाथ्राफोर बियो दिनै जोबोद मोजाङै बेरखांदों आरो बियो जोंनि इयुन जोलैखौ गावनि हारिमुनि फारसे जों मोनथिलिया गावनि ट्रेडिशननि फारसे जों मोनथिलिया गावनि रावनि फारसे जों जेबो मोनथिलिया दा बे बुस्थुखौ बेयाव दिन्थिनाय जादों थांनाय हयथ' 96 खेबा परम्परागत भाबै ट्रेडिशनेलि मोनसे मेला खुंदों फुजा खालामदों मेला खुंदों नाथाय नैबे एबार 97th मोनसे बे हावलि राज महोत्सवनि ओ मोर हावलि बे हावलिखौ अनसायनायजों लोगोसे बेनि गेजेरजों सारा बुहुमनि सुबुंफोरनो जेराव जेराव राज मेला खुंदों जोंनि भारत हादरनि गेजेराव बा आसामनि गेजेराव मोनसे साननायनि खराग होगोन आरो बे खरागा जोंनि इयुन जोलैखौ दानायनि मोनसे बे हाबाफारि आं बेनिखायनो गोजोननायजों आङो साबायखर जासिदों आरो बे राज महोत्सवनि मोजां जोबनायखौ आङो मिजिं खालामदों भगवान श्री कृष्णनि रासलीला बिथाङा जेन बोर सारस्रिथों आरो बुहुमाव जोंनि गेजेराव गेना गोरोन्थि साननाय जोंनि गेजेराव एनायनि बे गासैखौबो गैया खालामनानै जोंनि गेजेराव हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय मोजां मोननाय सहायलायनाय फोथायलायनाय बेखौ जाहाथे लाबोनानै होफैथों बेखौनो मिजिंथिनानै बे 97th राज महोत्सव बे हावलिनि मोजां जोबनायखौ आं मिजिं खालामनो जेनेबा जोंनि बिडिसि ओनसोलाव गासैबो साख्रि मावगासिनो दं बे माला रेगुलार जागोन बियो गभर्नमेन्टनि माखासे प्रसेसनि खोथा थागोन आं बे बेलायाव दिनै एसे उत्सबनि खोथा जाबाय आं गोबां बुंनो लुबैयाखै बे निस्सय सरकारा बेखौ नायगासिनो दं थाबैनो माबा मोनसे सुफुंनायनि थाखाय बा जेंनाखौ फोजोबनो नाजानाय जोङो बर' समाज होननानै बुंनाय लोगो लोगोनो नै दाखालिसो 15 आरो 16 नभेम्बराव दिल्लीयाव बर' महोत्सव होननानै जे हाबाफारि लादों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जौगासार जे हारिमु राव थुनलाइ हारिमु जोंनि जे दोरों बेखौ जोङो दिल्ली दरबाराव लांनानै
सारा बुहुमनो मोनसे फोरमायनायनि मोनसे बे थासारि दिनैहाय गोजोन फैबाय शान्ति फैबाय दिनै जों जौगानायखौ लाबोनांगौ आरो बर'फ्रा बुंनाय गेरेमसा बर' माहारि दानायनि जे हाबाफारि बियो दिनै दिल्ली दरबारावबो लानांगोन आरो गुबुन गुबुन जायगायावबो लानांगोन आरो बिनि थाखाय दिनैहाय भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा जे खोथाखौ बुंबाय जों मिथिगौ जे थांनाय गोलाव 50 बोसोरा दिल्लीयाव थांनानै जोङो रायजो बिनानै सोमावसारहैबाय गोबां रोखोमनि सोमावसारनाय जाबाय गणतान्त्रिक भाबै आरो गणतान्त्रिक नङै भाबै जों सोमावसारबोबाय खिन्थु दिनै जोंहा हारिखौ लानानै मोनसे बुहुमनो एक्सप'जार होनो नांगौ दा बेयाव जों बयबो बाहागो लानांगौ इन्टेलेक्चुयेल मोनसे फाइट इन्टेलेक्चुयेल मोनसे कालचार बेखौ जों लाबोनांगौ सोलोंथाइ फारसे जों दावगालांनांगौ हारिखौ नों जिखि फोथाराव थायाथों मानो जिखि खनायाव थायाथों मानो हारिनि राव थुनलाइ हारिमु सिनायथि थामोन्था रैखाथि बिनि थाखाय बयबो जों खामानि मावनांगौ आरो जोंबो मदद खालामलायनांगौ साबायखर थाबाय सार दिनै सारा दिनै हावलियाव नुजाफैनानै बर' समाजखौ बेसेबा अननायजों लोगोसे बर' समाजनि सोमोन्दै बहुत बाथ्रा बुंबाय बिथाङा बर' समाजनि खौसेथिखौ लुबैदों आं जोबथायाव आंनि भिडिअ जर्नालिस्ट मिस्टार अजय बर'जों लोगोसे फोरोंगिरि समनि राजा